रबबार जतन दिबर काहाम दिनै जों भिजिट खायखा अ जागायाव जोंनि सौरभ बाबु NHI नि इन्जिनियार गे जोंनि अरके जोंनि सार जोंनि अरनि करबुक साब डिभिजन तहसिल अक्रा ते दंगो आयं ते बरफ गोबांमा दिनै अर एक्चुअली जोंनि केलेमुरा टु जोंनि आं करबुक बाया सिलासरि अ लामा नेशनल हाइवे एंनाय NH नि बोखाक्तै गे ताबुक पिलार कायलायो जों थांनाय मास 2 मास 2 month एगो हम लोग मीटिंग मानी जराव जों आप्रो साका जे बेम्बू बाय तारदी पिलार डायरेक्ट पाथर बाय खलायदि नै गे आप्रो पाथर नितै जों सालायगोन गे ता पाथर जों कायफैलायका गे और सिनि इंजिनियर तंगते बरक मा तंग लुकुरबो आयं साइड थांबायका हायके जों और सिनि तहसिल अक्रा नबो जों सोंलायका के सिनि कत रगनबो सोंका जों तो ताबो लामानि प्रसेस जों तो सालायका पाब्लिक जनसाधारण बिनि मानथाय बिसोर तामो बिनि जों जतन डिटेल्स जों सालायका थानायावबो पाब्लिक तो जत बरक सियाफा नङै मानो गे आबो जों तलक तलक बन सानाय उलो गे आबो तो सिनियर कागज नखरियाखौ हा जों अमु कायसा सायमानो जे बुफां वाफांनि दाबो सिनि कुवाय बुफां 13,000 चिकन मीडियम के 8,000 चिकन के 4,000 इचिनी नारकेल बुफां 33,000 अमतिराव तो जों चिनि और अब तो आइडिया दङ कम बिसि ngै मानो गे जों ते नक स्पेशली नर नक मुखना अ नक बो थांनाय जा गे और अलरेडी चिनि सार संबो साइक्लांजाक नरक ताबो अ लामा थांनाय जागाव कोनो नक रक्ता थांनाय फदि गे नक तांखा ओके गे ताबो नक तांखा जों बनबो विजिट खलायका गावमा जों SDM सार्वे सालायनाय चिनि खुद सार संतंगो गे बिनि नक नर नुबि माना गे मतैसे पुरा नक थांनाय गावमा पुरा नक जागा सागरा बजपारा मन्दजापारा निबुमो खिरानि जे हाइवे रोड निनि नोक्तै थानाय हेनै नों निनि इन नोग्राव सापाय जाग माने बिनि खतिपुरन सोररनाय हे वानसौ जों तो बनो मोनो थां तो थालायबो थानाय हानि सौ हा हासांना बनो बाय थांनायबो सोरां फिसा खतिपुरन दिमान सि खतिपुरन लानि बागै नों कागज पत्र र अफिस जमा रखादै रेडी हनिबो कासिबो साजाया निनि नुक्तो मुकाइसा तो काताल से ताङै त माने बो बिराव थामनि चुरु खतिपुरन माननाय ने आदे आसा आसाया ले मुनले माननाय ले बिन बाय माया नि आं जतले बुन बाय नाय इसा ngनि हिंदं बिसों सालायनि हिंदं बो पाराय मा मन्दजापारा निनि बुमो हाला खिरानि नि नो बुरु गाय सुथं जमन जों तो सारे कास दङानि आर कानि तो बेंगलुरु थांजा आरो जाखले कास दङ आरो जों मासाब्रै दं बुरि कास दङ रायानि दाखले